साबारु आं बेयाव मानो फैदोंमोनथाय मानि जाहोनाव आं बेयाव फैदोंमोनथाय बावगारबायना आं मानो फैदोंमोन दलाय दसे जिरायनानै गोसोखांफिननांसिगोन आं मानो फैदोंमोन बे दै सेराव गोसोआव फैबाय आं थैनोसो फैदोंमोन बे दैयाव नङा माथो आं थैनोसो फैदोंमोनथ' नांला बे खारजिखौ आंनो नांला थैनोसै आङो दैयाव बाज्रुमना थैनोसै आं 1 2 3 आयौ थैनो हानाय नङा आयौ दैया गोथौथार थैया होद थैनो हानाय नङालै गोथां गोब्राब दैया एसेबां गोथौ खम खस्थ' मोनगोन आं थैसान्दियावनो जिउ थांसान्दियावनोथ' आइखां बायखां खम खस्थ' मोनगोन आङो आयौ ना गिदिर दंथारोनो ओरैबा बे जायगायाव नाया बोरैबा ब्लक बनोबा आंखौ जानाय नङा ओरैनोबा बेलाव गिखायो आङो बेलावफोरा नङा जायगायाव बाना होबा सेसलै थैजानाय नङा सिख्ला सासेनि थाखाय थैथारालै आङो न'आव थांफिननोसैलै होद ओरैनोबा गोदान बोसोर फैगासिनोखा गोदान बोसोरावबा आरो मा जायो मा थायो जानांगौ गोदान बोसोरनि गोदान सिख्ला लोगो मोनफिनगोन आङो गोजाम बोसोरजों गोजाम गोसो थोनाय गोदान बोसोरजों गोदान गोसोथोनाय फैगोन थैनो हानाय नङा फेथेन नों थैबा सेस संसारानो बेलफैगोन दुखुबो दङना दुखुबो फैगारो बे दुखुआ फैबानोथ' थैनोबो गोसो जायो थैनो फैब्ला गोदान बोसोरखौ साननानै गोदान गोसोथोनाय मोनफिनगोन साननानै थांना थानोबो लुबैयो जारुलै आंनि खोथाखौ मानो बुजियासै नोङो आंखौ मानो एसेबो बुजिनो नाजायासै नोङो नंगौना नङा आंनाव मानो खनसेबो सोङासै नोङो आंखौ गारनानै मानो थांखो नोङो फेथेन औ बाजै नों मानो फैदों आंनि फैनायखौ दोनथ' फेथेन नोंनो बुंलाय नों बेयाव मानो फैदों नङालै बाजै आं बेयावहाय ओरैनोसो बार जाग्लांनो फैदों फेथेन नों आंखौ थगायदों ना नों बार जाग्लांनोसो फैदों ना थैनोसो फैदों बाजै नों मिथिनाय बायदि मानो आंखौ बिदि सोंखो इसाया आंनो खोन्थादों आदैया थैनो थांदों होननानै मा जाया मानो थैनो फैदों नोंलाय हो फेथेन थै बाजै बहा थैलाबायनो आरो आङो इसाखौ ओरैनोसो थगायनानैलाय आङो नंमारगौ ना नंमारा बेखौ नोंसो मिथिसिगौ दे फेथेन आगै थगायदोंबाथ' थगायदों बाथ्राया नङाबाथ' जेबो नङा नाथाय आगै बेफोरबायदि थैनायनि बाथ्राफोरखौ खुगायाव जानला मानला लाबोबाय थानो नाङा बेफोर खैफोद सोमजियो फैदो न'आव थांनोसै बाजै नों थौग्रोदो नामा आं उनाव थांगासिनो नाङा फै आंजोंनो लोगोआव थांनांगौ फै आंजोंनो लोगोआव थांफाखानांगोन आया थौदो बाजै माखौथो उनफिनलायना नायखो नोंखौ फैदोंना फैयाखै साननानै नायफिनदों आरो फै मोजां मोननाया मा जिराद सोरखौबा गाबहोयो सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा दुखुआवनो दुखु खोलैयो सोरखौबा खुसियावनो खुसि लाखियो मानो बेबायदि मोजां मोनलायनायनि अनलायनाया मानो गोदै मानो गोखा आंनि जिउआवबो दिनै बेबायदिनो गोदैनिफ्राय गोखायाव सफैबाय दालाय आंहा सिरि खना मोथो गाखोमानायनि अनगालाय माथो दंबावो गोमथा नों आंखौ नेवसिदोंमोनब्लाबो आंखौ नोङो मुगैनानै गुबुनजों थांदोंमोनब्लाबो आं हेपि थागौमोन आं हारसिं थानो सोलोंगौमोन नाथाय दाथ' आं हारसिं नङाना आंखौ हारसिं खालामनानै गालाङासै नोङो नोंनि अननायनि आंनि गोरबोआव नोंनि नेरसोन दङ आं बेखौ बोरै खोमाबावनो आङो नोंनि बे अननायनि नेरसोनखौ नोंखौ मोनासैब्लाबो गोसो आरो मिजिं दङ नोंनि बे गालांनाय नेरसोनखौ आङो बे बुहुमाव सिनायथि होनो नाथाय आं बोरै सिनायथि होनो मा मोखाङै मा मुङै मा महरै आं बे गथ'खौ सिनायथि होनो नोंहा जुदि आंजों गोजोननायानो गैयामोनब्ला नोंहा जुदि आंजों गोसोआनो गैयामोनब्ला अब्ला आंखौ मानोथो बेबायदि खालामखो नोङो आंखौ मानो बेबायदि खालामखो नोङो अराय समनि थाखाय नोङो आंखौ मानो खोमसि हाखराव खोख्लैनानै गालांखो गोमथा आंखौ मानो नोङो बेबायदि खालामखो आगै दाउखा बाजै बाजै
आगै दाउखा गाबनो नाङा गोसोखौ लोरबां दाख्लाम आं नोंनि गासै खोथाखौनो मिथिजोब्बाय आगै दाउखा फै बेयाव थानानै नोंहा गाबबाय थानानै जेबो समाधान जाया न'आव थांनि फै बाजै आं सासे पापि बाजै आं सासे पापि आं दिनै बिमा बिदा बिबाजैनि मान सनमान जाजोबसिगोन बाजै आंखौ बु नोङो आंखौ बु बाजै आंखौ बु नोङो आगै दाउखा नों आंनि बिबोनां नों आंनि बिनानावजों समान आं नोंखौ बुवा आगै फै न'आव फैग्रोलाय नोङो न'आव जों मोजां रायलायदोनि रावबो मानसियानो खैफोदखौ सोमजिनानै लाया आगै दाउखा बेफोर गासैबो एक्सिडेन्टसो बोरैबा एक्सिडेन्टसो जाफ्लाङो थौ आगै थौ न'आव थौ गाबबाय थानो नाङा आं दङ ना आं नोंनि बाजै आं दङ आं हाजासे नोंखौ सहाय खालामगोन थौ बाजै नोंनि एसेबां अनसुलि बिबाजै आं दिनैसो सिनायबाय बाजै नोंखौहाय बाजै आं गोदो नोंखौ जोबोद नासयबोबाय गोदो आं नोंखौ जोबोद इनाय खालामबोबाय बाजै बाजै आंखौ निमाहा होदो बाजै आगै दाउखा नों दाबो उन्दैनो दङ ना नों दाबो गोसोखौ हमथाजोबनो हायाखै जेबो नङा आगै दाउखा नों बेफोरखौ दुखु खालामबाय दाथासै आं नोंखौ गावनि बिनानाव बायदि सानो आं गावनि बिनानाव असे बायदि नोंखौ अनो फै आगै नों मोजां जानो नांगोन फै बाजै आदाया आंखौ बुगोन नामा बाजै थौ नोंनि आदाखौ आं बुंगोन ना आं बुनो होआ नोंनि आदाखौ थौ बाजै आं आदाखौ जोबोद गियो बाजै आदाया आंखौ बुनो नागिरबा नों हले आंखौ बासायखानांगोन बाजै आं बुंदोंना आं बुहोआ नोंखौ थौलाय थौ आं नोंखौ बासायगोन ना आं नोंजों लोगोआव दङ थौ लाजिबाय आं न'आव हाबनोनो लाजिबाय आङो माबोरै जानो मोननांगौ नों थासान्दियाव बेफोरो न'खराव बेबायदि खैफोद लाबोनो न'खरखौ लासिंसिं खालामनो बेफोरबायदिखौ नागिरनानैनो नोङो बिहामजोखौ होखारदोंमोन ना बिदि नङा बाबा बिदि नङाब्ला आरो मा जानो हाबावगौ माने नों फिसाजोखौ नोंनो सान्स होखादों बिदिब्ला एसे गियानि बिमा जा एसे बुजिग्रा जा नोङो आयै जाय बिहामजोआ जेबो दायानो गैया बे बिहामजोखौ नोङो मा इनाय खालामनो नागिरदोंमोन ददेया गुबुन बायदि बिहामजो मोनब्ला दिनै नोंनि बे न'खरनि खैफोदाव माब्लाबाबो बाहागो लानाय नङामोन मिथिगौ नोङो नाथाय बियो दिनै गियानि बिहामजो ना बिहामजो नाय नोंनि न'खरनि समस्यायाव माबायदि बाहागो लादों मिजिं माखौथो गाम्बुरा बायदि जिरायनानै बुखिबाय थाखो नोंलाय बिमाखौ बेबायदि बुखिबाय थानो हामगौ नामा बुखि जानायनि खामानिखौनो मावखादोंब्ला बुखियाब्ला माथो बिसोरखौ आरो बहाथो बे सैमा बांग्रिया बहाथो मिजिं बांद्रायबाय नोंनिया खुगाफ्रासो हमथानानै था बेनिखायनो नोंनो खोन्थानो बादोंमोन आङो मिथिहोनो बादोंमोन आं न'खराव एसेबां गिदिर समस्या जादों बे समाव नों बुखिबाय थागोन ना न'खरनि जेंनाफोरखौ सल्भ खालामगोन बहाथो बे सैमा बांग्रिया बहाथो बेखौ दिनै दामनासो गारगोन आं सेस मान सनमान जाजोब्बाय बियो बिदा बिबाजैनि मान सनमान जाजोब्बाय बियो बहाथो बे सैमा बांग्रिया मिजिं आं बुंदों नों सिरि था जेबो दाबुं बेयो दायो गोबां दुखुआव दंखायो आरो बेखौनो बांद्राय दुखु दाहोसै फंसेबो आखाय दाहो मिजिं बुंखादों आङो होलाय बेखौ सोब्बानि आङो होलाय लासिंसिंनो बिदा बिबाजैनि मान सनमान जाजोब्बाय बियो मिजिं आं नोंखौ बुंदों ना बाजै आदाया आंखौ बुगोन बाजै आंखौ बासाय नोङो आदानि आखाइनिफ्राय बाजै आगै दाउखा आं बुहोआ नोंनि आदाखौ थांनो आइनि खाथियाव जिरायहै थां दे नों मानो हमथादों बिसोरखौ बुनांगौ बिमा फिसा बिसोर सानैखौ बुनांगौसो मिजिं जानांगौआ जानानै थांखाबाय सिगाङावनो दायो बुनानै माथो लाब मोननो सिगांनो सानखानांगौमोन बुजिखानांगौमोन बेफोरखौ सिगांनो सानखायासै बुजिखायासै दासो बेफोरखौ साननानै बुनानै रायनानैलाय मा लाब मोननो मिजिं सिरि था हारला दा खालाम बुला बुसि दावराव दावसि खालामोब्ला खाथि खालानि मानसिफोरा मा साननांगौ खोनागोन मिथिगोन लासिंसिं जागोन बेनिखायनो सिरि था मानो सिरि थानो हो मानो सिरि थानो बिसोरखौ बासायनानै उनाव नोंसो बदना मोनगोन मिथिगौ नोङो गोरोन्थिया मावबाय जेब्ला नुजाखागोन बुंजाखासिगोन ना बेखौथ' जोङो दायो न'खरनि मानसियालाय धर्जजों थानांसिगोन आरो लासिंसिंब्लाबो मिजिं थांदो थां नों बहाबा ओंखारलांदो थां खामानिफोर मावहैदो दिनैनि गेजेरावनो बिनि उदै सिङाव थानाय मैलाया साफा जायाबा दिगदारसो दं नङा आइ नङा बे गथ'खौ नोंहा लानायनि जेबो मोन्थाय गैया बे गथ'खौलाय मा होननानै जोनोम होगोन नोङो
संसारनि मानसिफोरनो मा होननानै सिनायथि होगोन नोङो? आं जेबो बुजिया आयै नाथाय आं बे गथ'खौ गारा आयै नोंबो आंखौ बादा दाहो आं जेरैखि जायाब्लाबो आं बे गथ'खौ लानानैनो थांनानै थागोन ओरैनोबाबो आंहा बे संसाराव थांनानै थासान्दि बे दागोआ गोमोरनाय नंखाला आरो आङो सोर सेंग्राजों हाबा जाबावनो सोरनि न'खराव थांबावनो बेनिखायनो आयै आं जि गोरोन्थि मावबाय गोमथानि जि नेरसोन थालांनाय हौवासा जा हिनजावसा जा आं बेखौ लानानैनो आयै अरायसम संसाराव थांनानै थासिगोन। आगै दाउखा बांद्राय अख्रा दाखालाम नोङो मिथिखादोंना हनै नोंनि नोंदैया मा बुंनानै गालांदों आं नङाब्ला नोंनि नोंदैया दिनै नोंखौ दोखो दोखो बुगौमोन। आगै दाउखा नों जि बाथ्राखौ बुंदों बे एसेल' गोरलै नङा नोंनि बे साननायसो नोंनि बे साननायजों गासैखौबो मावफुंजोबनो हाया आगै दाउखा साननाय बुंनाय बेफोर गासैबो समान नाथाय मावफुंनायासो गोरा। आयै नोंलाय माथो खालामनो सानखो? बिहामजो आं मा बुंबावनो आं बबिसो जानानै थाबाय बिहामजो। नोंसोर जेबो साननो नाङा आंनि थाखाय आं जि डिसिसन लाबाय बेनो जाफुंगोन। दाउखा नों जुदि बे गथ'खौ जोनोम होथारनो लुबैदोंब्ला गारनो हायाब्ला जों न'खरनि जानानै नोंनि मोजां मोननाय सेंग्राखौ खनसे लोगो हमहैनोसै रायलायहैनोसै मा बुङो बियो जुदि गनायनानै लायोब्लाथ' जों नोंसोर सानैनि हाबाखौ गोख्रैनो खालामनानै होनोसै आरो जुदि सेंग्राया मानियाब्ला बे गथ'खौ नोङो गारनांगोन। औ बिहामजो बिदिनो खालामनाया मोजां जासिगोन। आयै बाजै नांला थांनो नांला गोमथानि सेराव गोमथाया आंखौ गारखाबाय आरो रायलायहैबावनांगौनि जेबो खोथा गैया। नोंनि बुंनायजों जाजोबगोन नामा एसेबां गिदिर बे जेंना समस्याफोरखौ? बुंनायजों गासिबो जाया बुंदोंना आङो? बेबायदि सिख्ला बैसोआवनो गेन्द्रिद्रि मा होननानै मोखां मुजागोन नोंलाय? मा होननानै ओंखारगोन? गामिनि मानसिफोरनो मा होननानै सिनायथि होगोन? मा होननानै खोन्थागोन नोंलाय लासैसिंनो? बेफोरखौ सानासै नोङो? बिहामजो बिनि खोथा बायदि जाबाय थायोब्ला जोंहा जेबो जाथारनाय नंला। थौदो बिहामजो दानो दिनैनो जोङो सेंग्राखौ लोगो हमहैदोनि। औ बिदिनो खालामनोसै। थौ दाउखा जों थांनानै फैसान्दि नों न'आवनो था गोसोखौ लोरबां दाख्लाम।